खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीटीसी राजखान्थिनि मोनसे जर'खा खौरां गेजेराव विधानसभा बिसायख'थिया आरो दान मोनसेनि उनावनो विधानसभा बिसायख'थिनि खालारफोरखौ फोसावनाय जासिगोन आरो बेनि सिगां बीटीसीनि मोनजिबा बियाबखौ लानानैबो मोनफ्रोमबो बीटीसीनि राजखान्थि दोलोफोरा बे समाव दैदेनगिरिफोरा एबा गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुना मोनगासिनो दं आरो बीटीसीनि मोनजिबा बियाबखौ बयनिबो राजखान्थि दोलोआ दखल खालामनानै गावनि खालामना लानो थाखाय गोबां बे समाव खामानि मावबाय थादों आरो बेबायदि समावनो जेराव UPL राजखान्थि दोलोआ NDA दोलोजों बे समाव दंबाय थायो आरो बेखौ लानानै फिन आरोबाव रायजोनि मन्त्रि बर'न बर' बिथाङा UPL राजखान्थि दोलोनि सायाव बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों आरो बेनो जाहैबाय BPF राजखान्थि हिसाबै UPL राजखान्थि दोलोजों मायाबा सावरायनांगौ जेबो गैया एबा BPF राजखान्थि दोलोआ UPL राजखान्थि दोलोजों जेबो सावरायनांगौ गोनांथि गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों जेराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPL आरो BPF राजखान्थि दोलोनि सायाव गोबां माने बाथ्रा बुंदों जेराव माखासे समाव मोननै राजखान्थि दोलोआ जयै खामानि मावनाया सम्भब नङा बुङो माखासे समाव गोरोबनानै खामानि मावनायनि बाथ्रा बुङो नाथाय बे समाव रायजोनि मन्त्रि बे समाव बर'न बर' बिथाङा UPL राजखान्थिजों BPF राजखान्थि दोलोआ मायाबा सावरायनानै खामानि मावनांगौनि गोनांथि गैया होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों बर'न बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बर'न बर' बिथाङा फैगौ विधानसभा आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै UPL राजखान्थि दोलोखौ लानानै माबायदि बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि CM सारे अकल एटुके कोৱা নাই তেখেতে কৈছে BPF আৰু UPL মাজত মিলাই দিয়াটো অলপ কঠিন কাম এই ক্ষেত্ৰত চিন্তা কৰা হ'ব বুলি কৈছে তাৰ কাৰণে আমি UPL ৰ কথা একোকে বুজি নাপাওঁ আমি যোৱাবাৰ ব্ৰিটিছ চৰকাৰ আমি যেহেতু BJP লগত ৰাখি আমি চৰকাৰ কৰিছোঁ আমাৰ কথা হ'ল এটা কাউন্সিল উন্নয়ন হ'ব লাগিলে ৰাজ্য চৰকাৰৰ সহায় লাগিব এই হিচাপে আমি ৰাজ্য চৰকাৰৰ লগত আছোঁ তো এইবাৰ এতিয়া আমি NDA হিচাপে আছোঁ যদিও আমাৰ যিমানখিনি কথা পাতিব লগা এইটো BJP লগতে হ'ব আমাৰ UPL লগত কোন নাথাকে আমাৰতো এটা আমি চৰ্ত দিয়ে থৈছোঁ যে UPL আউট হ'ব লাগিব তো নিশ্চয় এইটো চিন্তা কৰি কি ধৰণে লৈ যাব কিন্তু আমাৰ UPL লগত কোনো কথা পাতিব লগা নাই